जिलदोलोनि फार्मासि मोनसे दङ बे फार्मासिला जोंहा सेन्ट्रेल लेभेल आरो ब्लक डिस्ट्रिक्ट लेभेलसिमल' दंमोन दा दाखालिहाय मोनसे डिसिसन जानानै ब्लक लेभेलावबो फार्मासिल दानाय जासिगोन बे डिसिसन जाबाय बे हिसाबै दिनै मानास सेरफां ब्लक कमिटियावबो मोनसे ब्लक कमिटि फार्मासिल दाबाय 21 जनिया मोनसे टीम बेखौनो दिनै दाफुंनाय जादों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा मोनसे खोथाखौ बारे बारे बुंबाय थादों जोंनि बे ओनसोलाव माने खामानि मावनायनि मोनसे हारिमु लाबोनांगौ वर्क कालचार लाबोनांगौ आरो जोङो आबाद फोथारावहाय जिहेतु जोंहा जथेस्थ' पटेनशियेल दं आरो जोंनि मानसिफ्रा जिहेतु आबादारिखा गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौनि समनिफ्रायनो जों जिहेतु आबादारि जोंहा आबादजों खामानि मावनानै उन्नति जानायनि गोबां सुबिदा दङ जायनि थाखाय आबाद फोथाराव खामानि मावनांगौ गोबां खामानि मावनांगौ होननानै दिनै आबाद फोथाराव खामानि मावनायनि गोबां आसनिफोर लादों दा बिनि गेजेरावनो गोबां आसनिफोर दङ जेरै अमा फिनायनिफ्राय आराम्भ खालामनानै दाउ बोरमासिम दा जोंहा बड'फा लाइभलिहुड मिशन मोनसे मिशन बानायबाय जोंनि प्रमद बर' सारा दा बेनि सिङावनो जोंहा बड'लेण्ड पिक मिशन दङ माने बड'लेण्ड सेरिकालचार मिशन दङ गड मिशन दङ बिदिनो गोबां हेन्दलुम मिशनसिम गोबां मिशनफोर दङ बे मिशनफोरनि गेजेरावहाय दा नैबे एग्रिकालचार डिपार्टमेन्टआवहाय जिहेतु जोंहा जथेस्थ' पटेनशियेल दङ बाहाय जोंनि आबादारिफ्रा जिहेतु आइडियाबो दंखायो दा खिन्थु जों आन्दायनानै दङ दा बेखायनो जोंनि आबादारिफोरखौ ट्रेनिं होनानै केपासिटि बिल्डिं ट्रेनिं होनानै गोबां खामानि मावहोनो लादों दा अर्गेनिक हाब बानायनांगौ होननानै बुंदों दा अर्गेनिक हाब बानायनोबा जोंनि मानसिफ्रा अर्गेनिकनि नलेज थानांगोन दा बिनि ट्रेनिंआबो सोलिगासिनो दङ आरो जोंनि फार्मार आबादारिफोरजों गोबां बाथ्रा सावरायनानै गोबां एवारनेस लाबोबाय दिनै बे लेभेलसिम लाबोदों आबादारिफोरखौ दा आबादारिफ्राबो मेन्टेलि प्रिपेयार्ड जाबाय गोदोथ' गाव न'आव जानो ददाब्लासो आबाद मावोमोन गावनि न'आव सोलिनो थाखायल' खिन्थु कमार्शियेल पार्पसाव रावबो आबाद मावामोन दिनै कमार्शियेल पार्पसाव आबाद मावनोबो दिनै जोंनि आबादारिफ्रा आवगायबोबाय बे जोंनि थाखाय मोजां सिम्बल आरो बेनि थाखाय जों बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ धन्यबाद होनांगोन माने आगोलनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा मा खालामदोंमोन जोंनि मानसिफोरखौ अलसिया खालामजोबदोंमोन कन्ट्रेक्ट मावनायनि लामाखौल' बिथांमोना होदोंमोन इजि मानिनि उन जोंनि मानसिफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खारहोदोंमोन दा जायनि थाखाय जोंनि वर्क कालचारानो गोमादोंमोन दा जोंनि प्रमद बर' सारा दा बेखौनो फोथांनानै लाखिनांगौ हिसाबै जोंनि बे वर्क कालचारखौ लाबोफिननो थाखाय आबाद बिथिङाव जोंखौ जौगाहोनानै जोंनि रांखान्थिखौ मजबुत खालामनो थाखाय जिहेतु हाबाफारि लादों जिहेतु 17 बोसोर जोंनि मानसिफ्रा आबाद मावनायखौनो नागारनो लाबायमोन बेखौ कनभिन्स खालामनाय बिथांमोनखौ मटिभेट खालामनायाव एसे टाइम लादों दा नै दिनैनि समाव जों बुंनो लायोबा गोबां साक्सेस जाबाय जोंनि आबादारिफ्रा मेन्टेलि प्रिपेयार्ड जाबाय आबाद मावनानै साक्सेस जानो थाखाय